तुम साला रंडी है रंडी। ऐसा बात बोलता है, चला पुलिस को दे दूंगी मैं। तेरे को बुढ़ा का लंड डालेंगे, बुढ़ा वाला जो क्रेडिट कार्ड जिसका है ना, वो बुढ़ा का लंड तेरे को चुसाएंगे, ठीक है। और तुम्हारा जो नंबर है ना पुलिस में जा रहा है साला। तुम्हारा मम्मी का बुर में मेरा नंबर डाल दो। नैबे नाम्बारानो आरोना दहाय बेलासिनि 2:51 हरदों आरोना बे नाम्बारानो नै पिक्सारखौबो माबा SBI स्टेट बेंकनिखौ होलायलायदों। फ्रडसो दै बियो, फ्रड। जोबजासे नायलां भिडिअखौ होमबासो बुजिगोन आरोना नोंसोरो। ओमफ्राय दहाय फुङावहाय बिदिनो बिहावनियावहाय 2:30 मानावहाय फन फैबाय आरोना, फैनानै नाम्बार गोदान हमबाय बिहावा। ओमफ्राय बिहावनाव सोंहरबायनो हिन्दीनि रायज्लायहरबाय आरोना, नोंसिनियाव क्रेडिट कार्ड दङ नामा होननानै। ओमफ्राय दाना दङ नालाय दङ, बिहावा क्रेडिट कार्ड दङ होनहरबाय जाहैदों। ओमफ्राय थारमाने क्रेडिट कार्डआ दङ एक्सुवेलि फैदों फैनाया जोंहा। ओमफ्राय बे क्रेडिट कार्डखौनो इउज खालामफेरखाया आरोना, मालाबाबो पिनबो बानायफेराखै, इउजबो खालामफेराखै आरोना। ओमफ्राय क्रेडिट कार्डखौनो बहाबा दोनसनबाय आरोना। ओमफ्राय दाना बेयो सोंहरबाय जाहैदों क्रेडिट कार्डखौ नांगौमोन, होमबालाय नोंसिना क्रेडिट कार्डखौ खामानियाव बाहायाबालाय मानोथो बेंकआव ओरैनो फैसा दानबाय थानो, बिदि जाबाय आरोना। थारमाने नोंसिनियाहाय डिउ जागासिनो दङ 4,500 बेसेबांबा होनहरबाय आरोना। बेबायदि दानगोन थां क्रेडिट कार्डखौ आंनो देखायहर, नों नाम्बारखौ खिथाहर होनबाय आरो। ओमफ्राय बिहावा होनदों आं नाम्बारखौ देखाय रोङा, आं माबानो खोन्थाहरनो रोङा होनदों जाहैदों। ओमफ्राय रोङा नालाय आं भिडिअ कल हरगासिनो दं जाबाय आरोना। ओमफ्राय दाना बारियावसोमोन बिहावा जोंना सानदांदोंमोन, मबाइलखौ लानानै फैनानै आंखौ खोन्थाफैबाय आरो, नै बेबायदि फन फैदों, नों रायज्लायहरलाय खिथाहरलाय मानोथो ओरैनो दानहोबाय थानो जादों आरोना, फैसाखौ ओरैनो मानो डिउ बारायहोबाय थानो, क्रेडिट कार्डखौ जेरा जों खामानियाव बाहायखायाबा, बेबायदि जाबाय आरो। ओमफ्राय दाना दसे थानानैनो बिसोरो भिडिअ कल हरफिनबाय आरोना बिहावनि वाट्सएपआवहाय। ओमफ्राय आंथ' भिडिअ कल हरनायाव सन्देह सानखाबाय, मालाबाबो स्टेट बेंकनिफ्राय नोङो बेबायदि भिडिअ कल हरखाया। आरो एथ' जोङो अफिसार मानसिया नोङो बेबायदि भिडिअ कल हरनानै रायज्लायहरनो टाइम दं नामा सोरबा? आरो पिक्सारबो गैया, गावनि मोखां फेसबो गैया। आंथ' सानखाबाय बे फ्रडसोखा, बे हेकारसोखा बे सानखाबाय आं बारा मोजाङै रायज्लायखायाखै आरोना। ओमफ्राय बिदिनो रायज्लायहरबाय आं, मबाइला वाट्सएपखौ सोर सालायो जाबाय आरो आंखौहाय। आं खोन्थाखाबाय आं सालायो होननानै थगायबाय आंनि बिफा होनबाय आङो, जाय हक आंनो सालायो, जोंहा बिहावा नायनो रोङा नालाय आं नायना होयो, आं सालायनायानो जाहैबाय आरोना। ओमफ्राय गासिबो खोथाखौथ' नोंसोर फार्स्टनिफ्राय ए टु लास्ट नायबानो जाबाय भिडिअखौ, होमबानो मिन्थिखासिगोन आरोना। जिबनावबो आं बयनिसिमबो खोन्था खावलायहरनो सानो रायजो राजामोन, मालाबाबो रोङाबाबो नोंसोरो बेबायदि हरलाबायनाङा सोरनावबा न' खाथिफोरनाव बा फिसालाफोरनाव बा फिसाजोफोरनाव बा सोरबा बिहामजोफोरनाव बा न'नि मानसि एसे गोरों मानसिनाव सोंनानै लानाया मोजां। जोंहा बिहावा दिनै आं गैयामोनबा दिनैहाय बेंकआवहाय बिदि क्रेडिट कार्डखौ भिडिअ कलाव निस्सय देखायहरगौमोन, बे क्रेडिट कार्डआ जुदि दङमोनबा आखाइयाव। बेबायदि आरो फैसाखौ दिनै फुरा खोमानानै लानांगौ जानानै फैगौमोन, जेनेबा आं मोनथिनायखायसो, आं माबानायखायसो हमथानो हाबाय दिनै, जाहाथे रावबो नोंसोर बेबायदि जाया। ओंखायनो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। आरो इमान गाज्रि भाषा बुंहरबाय आंखौ। आरे आङो दिनै आंनि बिहाव बिखुनजोआ आंजों लोगोआव दङमोन नालाय, ओंखायनो आं बेखौ जेबो गाज्रि भाषा रिप्लाय हरफिननो हायाखिसै। एफा गाज्रि नुदों आंखौ रेन्दि बायदिसिना होननानैहाय। नोङो साला बेंकनिफ्राय सोरबा बेबायदि कास्टमारखौ रेन्दि बायदिसिना होनहरो नामा? ओमफ्राय जों क्रेडिट कार्डआ फाइन जायो ना दानजायो जोंनि खोथाना, जेनेब्ला जोंनि गोसो, जों फाइनखौ होनोबो हागौ, मा जोंनि गोसो। बेबायदि एथ' गाज्रि वार्ड बाहायनानै बेहाथ' बेबायदि मोन्थाय गैया। आं पुलिस केस होनो सानदोंमोन, नाथाय बिदि फ्रडआ फैलाबाय थाखायो साननानै आं जेबो हमनोबो हाखानाय नङा साननानै जेबो माबानाय होनाय जायासै आरोना, केस दाथोंसै बे खनसेखौ होननानैहाय। गाज्रि भाषा होनहरलायबावोबा रागा जोंथारनाय जाहैबाय आरोना। थारमाने गावनलायबा बेबायदि गाज्रि भाषाजों रायहरनोथ' रावहाबो मोन्थाय गैयाना। बेबायदि जोंनि कार्ड, जों जेनेबा जों इउज खालामा, जों फाइन होयो होआ जोंनि खोथा ना, बेबायदि आरोना। मालाबाबो रावबो बिसिनि फ्रडआवहाय नोंसोरो जेबो दागब्र' रायजो राजाफोर, आं खावलायहरो आरो। हाँ तो वो कार्ड पे चार्ज लग गया है मैम, आपको 4,311 रुपए का वो चार्ज आपका
आज का लास्ट डेट है, कार्ड को वेरिफिकेशन करा के आपको कैंसिल कराना पड़ेगा, नहीं तो आपका सेविंग अकाउंट से कटेगा। तो अभी मैं सर को कॉल किया था, लेकिन आपको व्हाट्सएप द्वारा हमें कॉल करना पड़ा। तो आप व्हाट्सएप कौन यूज करता है इस नंबर पे? मैं। आप यूज करते हैं ना? हाँ। सर आपका कौन है सर? फादर। आपका फादर है? ओके ठीक है मैम, मैं आपको प्रोसेस बता दे रहा हूँ, आप प्रोसेस को कंप्लीट कर लीजिए। ये कार्ड आपका गुम हो गया है क्या? कार्ड तो है। क्रेडिट कार्ड है ना? हाँ। तो कार्ड को वेरिफिकेशन करना पड़ेगा। आप कार्ड को 2 मिनट के लिए निकाल लीजिए, मैं आपको बता दे रहा हूँ। एक रिक्वेस्ट मैसेज आपको सेंड करना पड़ेगा मैम। ओके नहीं चाहिए, हम बैंक में जाके कर लूंगी, आपको जरूरत नहीं है ऐसा करने का। माफी चाहता हूँ मैम, बैंक से नहीं होगा, ऑनलाइन सर्विस दिया गया आपको। और देखिए आपको कोई डिटेल्स हमारे चैट से नहीं पूछा जाएगा। नहीं चाहिए, हम लोग बैंक में जाएगा कल। तो फिर ये आपका 4000 अभी काट लिया जा रहा है, चेक कर लेंगे। जो भी हो, हम लोग बैंक में जाके चेक कर लूंगी कल। हाँ तो 4000 काट ले रहा हूँ, अब चेक कर लेंगे, ठीक है? 4311 रुपए कटेगा। बैंक में जाके कर लूंगी कल हम लोग। चाहता हूँ मैम, अगर देखिए बैंक से अगर होता तो आपको हम नहीं बोलते मैम, आप बैंक चले जाइए। अगर नहीं हो पा रहा है तभी तो आपको हम कॉल किए है ना। हाँ जी, जो आपका ऑनलाइन सर्विस होगा तो उसको तो आपको ऑनलाइन करना पड़ेगा ना मैम। ठीक है, हमारा अंकल जो है बैंक में मैनेजर है, उसको फोन करती हूँ मैं। आप कॉल कीजिए, होल्ड पे लीजिए, बात कर लीजिए, कोई दिक्कत नहीं है। कोई भी डिटेल्स आपको अरे बैंक से तो ऐसा कोई डिटेल्स नहीं मांगता है ना, बैंक से कौन ऐसा डिटेल मांगता है? वही तो बोल रहा हूँ आपको, मैं कोई डिटेल से पूछ रहा हूँ, बोलिए। नहीं सही है, हम लोग बैंक में जाके कर लूंगी कल। तुम कहाँ से बोल रहा हो? कहाँ से बोल रहा है? कहाँ से बोल रहा है? मैं मुंबई से बात कर रहा हूँ, मुंबई हेड ऑफिस से। जो भी हो, हम लोग कल हमारे सामने का ब्रांच जो है, ब्रांच में जाके बात कर लूंगी। 4000 काट ले रहा हूँ, ठीक है? चेक कर लेंगे 4000। क्यों करना है? हम लोग बैंक में जाके बात करेंगे ना, यूज तो नहीं कर रहा है ना हम लोग। बोल रहे हैं, जब मैं बोल रहा हूँ बैंक से नहीं होगा मैम, ऑनलाइन सर्विस है, तो बैंक में जाके क्या कीजिएगा? हम लोग जो करेगा करेगा। आपको क्या है? आपको क्या दिक्कत है? बैंक से नहीं होगा। आपको क्या दिक्कत है? हमारा कार्ड है, हमारा नंबर है, हम आपको क्या दिक्कत है? तो ठीक है, फिर हम अपना ऑफिस से आपका अमाउंट काट रहे हैं, उसमें आपका क्या दिक्कत है? हमारे क्या दिक्कत है? काट रहे हैं, हम लोग करेंगे ना, जो करना है हम लोग करेगा। जरूरत नहीं है तो आप इससे फोन करने का। चार्ज का कैंसिल करा लीजिए, आपको बुरियो फाड़ देंगे, ठीक है? बुढ़ा वाला लंड तेरे गुर में घुसाएंगे। वीडियो कॉल करता है साला, वीडियो कॉल करता है। कौन बैंक से वीडियो कॉल करता है? हाँ, कौन बैंक से वीडियो कॉल करता है? तुम साला रंडी है, रंडी। ऐसा बात बोलता है साला। तुम जो तुम्हारा नंबर है ना, इसको पुलिस को दे दूंगी मैं। तेरे को बुढ़ा का लंड डालेंगे, बुढ़ा वाला जो क्रेडिट कार्ड जिसका है ना, वो बुढ़ा का लंड तेरे को चुसाएंगे, ठीक है? और तुम्हारा जो नंबर है ना, पुलिस में जा रहा है साला। तुम्हारा मम्मी का बुर में मेरा नंबर डाल दो।